नै सनाफोर आंहा खारि ओंख्रि संलायबाय दिनै गाइखेर दाखाजों बेसनजों होनानै ओमफ्राय नै पकरि होगोन बेयाव जाबाय पियासजों नोरसिंजोंनि पकरि दङ बेसन होनानै खालामदों बेखौबो ओमफ्राय दा नैबेखौ आङो गाइखेर दाखाजों बेसनजोंखौ मोजाङै लगायनानै बेबायदि खालामनानै लाबाय ओमफ्राय दा नैबेहाय जिरा दुन्दिया बेगर बेसर बेगर बानलु गोरान नोरसिं सेरनानै बेखौ समबार होबाय आरो आयै गोलैलायबायसोहाय ओमफ्रायसो दा बेखौ मोजां गोदौ होग्रोनोसै माने गोदौजासे बेखौ ओरै एरबाय थानांगौ आरोखि नङाबाथाय बियो गावनाय बायदि जायो बोरैबा जायो ओमफ्राय थावा आरो जानो ओंखायनो बेखौ गोदौजासे ओरै आवलायबाय थानोसैलाय आङो दा नै सनाफोर आंना खारियाबो गोदौबाय माने एरबाय थाबासो बेबायदि स्मुथ जायो आरोखि नङाबा बोरैबा लाद्रा लाद्रि जायो आङो एरबाय थाबाय एरैनो गोदौलायबाय आरोखि ओमफ्राय गोदौबाय नालाय दा नैबे पकरिखौ हरनोसैलाय माखासेल' हरगोन माखासे ओरै जानो दोनसै मोनब्रै ओंख्रियाव बारा जाया फिसाजोआबो बेखौ ओरैनो जानो दोनसै 7थासोल' होबाय आङो एसेल' संखादों आं बारा संखायाखै दिनै साफा खुरैफा आरो माने गाइखेर दाखायाबो खुरैसेखाल'मोन नालाय ओंखायनो एसेल' बानायदों एसे मोजां गोदौ होनोसै बांद्राय गोबाव सङा एसे लाथा जाबावबानो खांनोसै आरो फाइनेलि मोनबाय नै सनाफोर आंना खारि ओंख्रिया ओमफ्राय नै आङो नैबेहायसो लालायबावबाय आङो जानो थाखाय गुसु खालामनो थाखाय बे प्लेट बायदियाव एसे गुवार जायगायाव बख'नानै लाबाय माने ओंखाम उखैथारलायबायना आङो जाग्रोना लानोसै नै दांनानै भिडिअ'आ खेबसेनो मोनाब्लियावसो सफैफिनलायबाय माने आङो दिनै बिस्थिबार ना मन्दिराव फैदों मन्दिराव फैनायखौसो नोंथांमोननो एसे शेयार खालामलायबाय आरोखि आङो दा आङो दसे भजन गानानै ओमफ्राय थांनोसै आरो ओमफ्रायसो नैबे भजनखौ आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै ओरैबायदि ओंथि गोनां मोनो आरोखि आं बे भजनखौ मोजां खोनासङोबा नोंथांमोनहाबो एसे खोनासंनानै नायलांदो बिदिब्ला दा आङो नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ शेयार खालामना होनसैलाय सुनाफोर बे भिडिअआनो जाहैबाय मैया माने आङो निउसाव नुनो मोन्दों आरोखि चिरां जिल्लानि बिजनि फस्लाबारिनि जाहैदों सासे उन्दै 2 मासनि गथ'खौनो लानानै सोरबा हौवाजों खारलांबाय जाहैदों
खम जारला बेफोरो 2 मासनिल' जाहैदों गथ'आ फिसाजो बेखौनो लानानै गुबुन हौवाजों खारलांबाय खम आसरित मोनथाव नङा होमबा गारायफ्रानो हामजोबहैया 2 मासाव अब्लाबो माने गुबुनजोंसो खारलांबावबाय मा होनबावनो मानसिफोरखौलाय नामाबो आसा बसुमतारी नामा माने फिसाया दा गाबै गाबै लेंहरदों आरोखि फैफिनदो आसा फैफिनदो आङो नोंखौबो बजबना लागोन फिसाखौबो बजबना लागोन होनदों आरोखि ओमफ्राय दा बेबायदि होननाय बलेथे आङो सानदों आरोखि एसे दावरावफोरसो जादोंमोन नामा दाथ' फिसायाथ' होनदों दावराव जायाखै गाव दाबसेयावसो खामानि मावोमोन बेफोरबायदि बुंदों आरोखि ओमफ्राय दा नैबे ओरै होननायाव आङो एसे मानसिखौ एसे डाउट खालामदों आरोखि फिनदोल' नोङो नोंखौबो बजबनानै लागोन आङा गथ'खौबो आङो बजबनानै लागोन होननानै बुंनायाव आङो एसे डाउट खालामदों आरोखि ना बै हौवानि बायसोमोन नामा बे गथ'आ बेफोरबायदि साननाय आरो आंनि साननाय आरोखि बेनि बुंनायाव ओमफ्राय बेफोरबायदिखौनो लानानै एसे दावराव दावसि जानानै बै हौवाजों खारलांलायखो ना माखो बे आंनि फिसा नङाफोरसो होनबाय बाया ना मायामोन आंनि साननायसो आरो बियो भिडिअआव जेबो बेफोरबायदि देखायाखै माने आङो बै हौवानि बुंनायखौ लानानै आङो बेबायदि सानदों आरोखि नंगौना नङा जेबो फोरमान गैया खिन्थु बे हौवाया नोंखौबो आं बजबना लागोन फिसाखौबो आं बजबना लागोन होननायाव आङो एसे डाउट मोनदों आरोखि बेफोरबायदि होनलायनायावसो बेबायदि खारलांखो ना माखो बेबायदि साननाय फैदों आरो आंनाव ओरैनोथ' ओमफ्राय बेफोरबायदि नङाब्ला आंनिबा माने गथ' जोनोम जाखांनानै 2 मास जानायाव सिंनि गारायफ्रानो मोजाङै राना आरोखि नर्मेल जा सिजारिं जा मा होनबावगोन बेफोरबायदिखौ दा दाया सोरनि मिथिया जाहैबाय जेखुनु हौवाया होनदों गावनि दाय गैया फैफिनदो बेबायदि होननानै गाबबाय बायदों ओमफ्रायबो शेयार खालामनानै हो बा जाहाथे बै हिन्जावा बे भिडिअखौ नुसनहैनानै फैफिनबायो खोमा बेफोरबायदि होननायखाय आंबो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होबाय आरोखि आंनि फल'वार्सफ्राबो एसे नुनानै बहाबा नुबाय बायदोंबा खिथाबायनानै जाहाथे फैबाय बायोलाय खोमा बेबायदि साननानै आंबो एसे शेयार खालामना होबाय दा आङो बेनि भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननो एसे ससे शेयार खालामना होनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनानै लाबानो जाबाय फिन सासे हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारदों आसा बसुमतारी मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोआ गावनि 2 दाननि उन्दै गथ'खौ लानानै गुबुन हौवाजों खारनानै दं चिरां बिजनी सानजा फस्लाबारि गामिनि बिलिफां बसुमतारीनि बिसि आसा बसुमतारीया गावनि 2 दाननि उन्दै फिसाजोखौ लानानै बहाबा खारनानै दं खुलुमबाय आं सानजा फस्लाबारि बिजनी आंनि हिन्जावा दा गोमानानै दं मास 2-3सो जाबाय फैगौबा लामा नायबाय थादोंमोन आं ओमफ्राय दा फैबाय बायोबा आं लाफिनगोन फिसाजोबो दङ उन्दै बेबो माबाल' जादों मास 2 जादोंमोन गथ'आ बेखौनो सोरजों थांखो सोरजों माखो आंबो मोजां मिथिया दा ओमफ्राय आं बिमा फिसाखौ फैबा लाफिनगोन बेखिनियावनो मानसिया जगाजग दंना गैया मानसिया खम ओरैनो सम जगाजग थायो ओमफ्राय थानाय जायगाखौ मोजां खिन्थाहरा ओरैनो अबाव दं होननानै मिथियो बेखौथ' गावबो खिन्थाहरनाय मथेबाथ' दिल्लीयाव होनना बुंहरदों ओमफ्राय मा जायगा बेखौबो खिन्थाहरनो रोङा खालि दिल्लीखौल' बुंहरबाय थायो मानो थाङो सोरजों थांदों एसेसो आन्दाज खालामनो नङा आन्दाजआ दङ दंनाया हौवाजों दंहैयो सोरजों हौवानि माबाखौ डिटेल्सखौ मोनाखै हौवानि फट' दङ गावजों बुजाबनानै लानाय बेखौ आं होनो हागोन रायजो राजाफोरखौ नुयोबा नोंथांनो फोरमायहरनो मा खावलायो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरोदि बायसान्स नुबाय बायोबा हमनानै खिन्थाहरनाय आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा एथ' गथ' गोरलैखौ मा खालामहैखो नोङो आं आजावफिनगोन माबाफोर नोंथांमोननि गेजेराव माबाफोर भुल बुजाबुजिफोर जादों नामा नांलाय खमलाय माबाफोर नांलाय खमलायाथ' गैया गैनाया गाव आं कम्पानियाव थांबा न'आव फैयो ओमफ्राय सिगाङाव नानि गोरलै मोननि समाव एसे मोजां रायज्लायहरदोंमोन नानि गोरलै मोननायाव न'आव फैदों आं कम्पानियाव थांबायमोन बिनिफ्रायनो बोरै जालांखो सोरजों रायलायो सोरजों मायो आं फन हरबा आंनि फनखौनो रिसिभ खालामला
दानहरबाय थायो मिस कल होबाबो हरफिना नैबेयाव आङो बुंमोननो फन हरनानै खिन्थाहरबाय थायोमोन माने दासिमाव फैफिनबानो नोंथाङा गनायगोन फैफिनबानो आं दाबो गनायफिनगोन आं बजबना लाफिनगोन